खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साबजेक्टआनो जाहैबाय मोजां मोननाय सेंग्राखौ बोदों सिख्लानि बिफाया अरनानै जोखोम खालामदों। रायजोआव मोनसेनि उनाव मोनसे मराल पुलिसनि जाथाय। बे खेबाव जाथाय जायगाया जादों लावरिघाट पुलिस थानानि सिङाव थानाय कसारिबारियाव। गाग्लोबजानाय नखरनि अजद बादियैब्ला बवालगुरि गुदि फरायसालिनि फोरोंगिरि कुद्दुस आलीनि फिसाजोजों लोगोसे मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव दंमोन मेहबुब आलम मुंनि सासे सेंग्राया। मेहबुब आलमआ फार्मासिस्टनि सोलोंथाइ लानो गुबुन रायजोआव थांनायनि सिगां गावनि मोजां मोननाय सिख्ला नार्गिस सुल्तानाया लोगो हमनो फन खालामनानै लिंहरनाय मेहबुबा सिख्लानि न'सिम लोगो हमनो थाङो। सिख्लानि बिदा जाहांगीर आलमनि आखायाव हमजायो मेहबुबा। बेनि उनावनो सिख्लानि नखरा मेहबुबखौ गाग्लोबो। मेहबुबनि सायाव रड इटाजों बुनायजों लोगोसे अरनानै जोखोम खालामो होननानै अजद होदों। नैथियाव दङ फावखुंग्रि रिंकुमनि नार्जारीनि खावलायनाय। थांनाय माखासे दाननिफ्रायनो बर' सावथुन मुलुगनि फाव खालामगिरिफोरखौ गावबा गावनि मोजां मोननाय राजखान्थि दोलोआव जयेन जानायखौ नुनो मोन्दों। थिग बेबादिनो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय BTR गोरोबथानि दफाफोरखौ आबुं मावफुंनो थाखाय बर'नि मुंदांखा फावखुंग्रि रिंकुमनि नार्जारीया UPPL हानजायाव भट होनो खावलायदों। मख'नो गोनांदि थांनाय 27 जानुवारियाव जालांनाय BTR गोरोबथाखौ आबुं मावफुंनो थाखाय रायजो राजाफोरा BTC बिसायख'थिया जेसेबांनो खाथिसिन सफैदों एसेबांनो UPPL हानजाखौ मदद होनाय नुनो मोन्दों। थामथियाव दङ रायजोआव थाबैनो बन्द जागोन पान मस्ला। गोजौ बिजिरसालि। रायजोआव थाबैनो पान मस्ला फाननाया बन्द जानायनि लामायाव। बिनि सायाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया मोनसे फोसावथाय होदों। रायजोनि बाजाराव मोननो हानाय गोबां रोखोमनि ब्रेन्डनि पान मस्लाफोराव देहानि थाखाय खैफोद लाबोग्रा मेग्नेसियाम कार्बनेट थानायनि थाखाय बे पान मस्लाफोरनि फाननायखौ बन्द खालामनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव गंसे रायजोआरि बिथिंनि आर'जलाइ गथायदोंमोन जितुल डेका मुंनि सासे सुबुङा। मख'नो गोनांदि आर'जलाइ गथायनाय जितुल डेकाया बाजाराव मोननाय मोननै रोखोमनि ब्रेन्ड पान मस्लाखौ गुबुन रायजोनि लेबरेटरियाव आनजाद खालामदोंमोन, जेराव बे पान मस्लायाव देहानि खैफोद गोनां मेग्नेसियाम कार्बनेट थानायनि फोरमान मोनदोंमोन। ब्रैथियाव दङ दिपारानि ब्रह्मआ UPPLआव जयेन जाबाय। BTC बिसायख'थिया खाथिसिन सफैनाय लोगो लोगोनो गुबुन मोनसे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव हाबनायखौ नुनो मोन्दों। थिग बेबादिनो UPPL राजखान्थि हानजाखौ मोजां मोननानै 10 नं देबरगाव बियाबनि UPPL राजखान्थि हानजानि बिजाथि बुद्धदेब मुसाहारिजों क'क्राझार B.Ed कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसर दिपारानि ब्रह्मआ UPPL दोलोआव जयेन जाबाय। मख'नो गोनांदि थांनाय माखासे साननिफ्रायनो UPPL दोलोखौ मोजां मोननानै लोब लोब UPPL दोलोआव जयेन जाफैनायखौ नुनो मोन्दों। बाथियाव दङ राजखान्थियाव फैगोन सुपारस्टार रजनीकान्त। तामिल सुपारस्टार रजनीकान्तआ राजखान्थियाव फैगोन होननाय बाथ्राया दा जेरैथिंबो सावरायजागासिनो दं। खौरां बिजोंजों जानाय मोनसे सावरायलायनायाव बिथाङा बुङोदि बिबानगिरिफ्रा गाव गावनि थांखिखौ लादों, बेनिखायनो बिथाङाबो थाबैनो थांखिनि बागै फोरमायगोन। फावखुंगुर बिथाङा बुंबावोदि बिबानगिरिफ्रा बुंदों जे बिथाङा जायखि थांखि लाया मानो बेवहाय हेफाजाब होगोन। बिथाङा गावनि थांखिखौ रायजोनि गेजेराव फोरमायगोन। मख'नो गोनांदि तामिलनाडु 2021 मायथाइनि मार्च एबा एप्रिल दानाव बिधान सभा बिसायख'थि जागोन। दथियाव दङ दानि समा ट्रेक्टरनि सम, हबो मन्थ्रि नङा। लामायाबो दं, ट्रेक्टराबो गोदान, बियो सोलायगोन, बेखौ रावबो हमथानो हानाय नङा। बे खेबाव माइया मोजां जादों, बे खेबाव ट्रेक्टरनिनो सरकार फैखागोन होननानै फोरमायदों UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ। 34 नं कालिंदर बियाबनि सिङाव थानाय फानेरि फुजा खलानि लांगोनायाव कालिंदर ब्लक UPPLनि बानजायनायाव खुंफुंनाय सुबुं सांग्रांथि फोसावदिं मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै प्रमद बर'आ बुंबावोदि चन्दन ब्रह्मआ थांनाय गोलाव समाव आसामनि मन्थ्रि जानानै मा खामानि मावखो दिनै रायजो राजाफोरा हिसाब नागिरदों आरो दिनै हिसाब होनायनि सम जानानै फैबाय होननानै बुंनानै आसामाव चन्दन ब्रह्म बिथांखौ सासे थगायसुला आरो हबो मन्थ्रि होननानै मिथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।